মুখ্যমন্ত্রী মেলায় হামবাय বিনি বসা চাকরি মাখা পুলিশ তাবো প্রথম বেতন মানে প্রায় 30,000 মতন লাইফ বানচিখা বসকাঙ্গো ও আমচাইনি অনেক চাকরি মাননাय भारतीय जनता पार्टी नि गोबांमा नेतारक न जुदा जुदा सामुखाय दङ हबानो ताबुक जयनिं रक आसो गोबां मानयाङि दङ कियाबा मन्त्री विकास देबबर्मा 29 कृष्णपुर आमचायो खाखारवै सामुंताङै दङमोन नकजाखा आबोनि बिसिङनो लुकरकनि दुखु दशा नायमानि बिसिं जयनिं रकबो पान्डा नकजागै दङ आबा हेकेनो 29 कृष्णपुरनि ननासरा एडिसि भिलेजनि मलसुम पाराव लुकरक बे मालायनि थांतै सीपीआईएम तै कांग्रेस याकारै नुखुं काइसुकुनि किसासक भोटार बीजेपी नि बाना रमफाइलायखा बरनो बीजेपी नि बानाया फारै खाबाय खुबाय लामसुगैनि हारका मन्त्री विकास देबबर्मा बनकारि बतंखा एमडीसी विद्युत देबबर्मा ताय मण्डलनि जुदा जुदा आदर कक्टमाव सेमानखा मन्त्री विकास देबबर्मा लुकरकनि खापुइतु माननानि बागै अखेव काफ्रावै सामुताङै दङ हनै डॉक्टर मनसम्बो तिनी कायसा जॉइनिंग प्रोग्राम वो जॉइनिंग प्रोग्राम फाइमानजा फाइगासिनि टीटीएडीसी नि एनडीसी मोजां विद्युत देबबर्मा तै जतनानि मण्डल तै डिस्ट्रिक्ट जतनानि बदलनि मानजाखा तै तिनी टोटाल 9 फैमिलिनि 36 भोटार सीपीएम कांग्रेस विभिन्न दल याकरै तिनी बीजेपी बर फाइबिका बरनो बननो पाइपला हामबाय तिनी जत तिनी जारा फाइनेरो जोंबाय थानसाकै काम खायनाय डेभलपमेन्टनि सामुं खायनाय बसकांगो डेभलपमेन्टनि सामुंनि बागै जों आगोलायनाय बसकांनि जोंनि टार्गेट जों टीटीएडीसी जोंनि सरकार जों गठन खायनाय दै जोंनि बसकांनि टार्गेट जे बिरोधी बलता जों कायसाफोरनो तनिगोब्ला बिरोधीनि चिन्ह खायनाय 2028 फाइते जोंनि बीजेपीओ जों सारा त्रिपुरा राज्य जत शहर टाउन ग्राम गंज पारा गामि जत जायगायाव तिनी प्रोग्राम चलि दङ जोंनि दलनो शक्तिशाली खायनाय बागै जोंनि भोटनो शक्तिशाली खायनाय बागै जोंनि प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा नि नेतृत्वे जोंनि त्रिपुरा राज्य जेबो डेभलपमेन्ट दङ मन हारिनो तिनी जत विरोधी दल याकरै तिनी चिनी दल सामिल दङ बसकांगो चिनी प्रक्रिया चलिनाय चिनी बसकांगो चिनी दल जतन फायनाय बेलाय बेलाय हामबाय निनि बसा चाकरी मामानि खुशी जानो खुशी खा बीजेपी नो रांदारि नांखा रां चाकरी माना बगै रांदारि नांखा वाथ्राय मल सामनो माननाय रांदारि नांखा रां Masra ino da? Ri ya bule? Ya. Kebano rangrina nanya kento o haijagawo police sakri manka. Tabo special executive ari Bidhan Sabha Maya puno 200 জন মতন চাকরি মানে তাই মাস কেসেন করে। হামবাই